डेभेलपमेन्ट ससाइटिनिफ्राय अननाय मोजां मोननायखौ होग्रोबाय। दा नोंथांमोननि जेनोखि सोंनाय बे सोंनाया खोब मोजां जे जोङो थांनाय समनिफ्रायनो जोङो दानि जेनोखि गभर्नमेन्ट बिटिआर गभर्नमेन्ट बिनि चिफ सारनाव जोङो ट्रेक्टर गंसे जोङो बिबाय थादोंमोन आरो बे बिनाय हिसाबैनो बिथांनि जेनोखि अननाय बे अननायाव जोङो दाखालि 27 तारिखआव 27 नभेम्बर 2024 इं अक्ट'आव जोंनि भुरबिलि डेभेलपमेन्ट ससाइटिया जोङो गंसे ट्रेक्टर मोनबोदों। बाक्सानि मोनसे एकलव्य मडेल रिसाइडेन्स स्कुल होननायाव बे ट्रेक्टरखौ रानना हरदों। दा बेखौ लाबोनानै जोङो दिनै जोंनि जेनोखि अफिस भुरबिलि डेभेलपमेन्ट ससाइटि अफिस बेवहाय जों लाबोबाय। लाबोखांनायनि उनाव बेखौ एसे जोङो ससाइटियाव सानलायनानै बे ट्रेक्टरखौ जिहेतु जोंनि लकेलनि सासे डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांनि गाइडेन्सआव जोङो बे ट्रेक्टरखौ जोङो मोन्दों होननानै बुंजायो। बिथाङा चिफ सारनिसिमबो बेखौ बुंनानै होदों। दा बेवहाय जोङो बे ट्रेक्टरखौ मोनबाय। दा बे मोननायखौनो जोङो एसे पाब्लिश खालामनो थाखाय दिनैहाय बे ट्रेक्टरखौ बे डक्टर सांग्रां ब्रह्मआ जिहेतु जोंनो हेल्प होबाय बिथांखौनो लाबोनानै बे ट्रेक्टरखौ जोङो फिथा हानाय बा लन्च खालामनायखौ जोङो बेखिनियाव बानायनाय जादों। ट्रेक्टरखौ लानानै मा सानदों इयुनाव? जोङो ट्रेक्टरखौ लानानै साननाया बेनो जाहैबाय जे जोंनियाव 98 जन फेमिलि जेनोखि भुरबिलि डेभेलपमेन्ट ससाइटियाव दङ। फ्राय बेवहाय 70%आनो एग्रिकालसारजों सोमोन्दो गोनां। दा बिथांमोननि जेनोखि हा बे हाखौ जोङो ससाइटिया हालेवना होगोन आरो बे हालेवनाय रेटआ जेरै मालायनि ट्रेक्टरखौ भारायाव लाबोयोबा जेरै दाम बे दामनिफ्राय जों ससाइटिया खम रेटआव हालेवनानै होजोबनाय जागोन। ससाइटिनि मानसिफोरनाल' रेटआ खम जागोन आरो बाखि ससाइटिनि बाहेरायाव जुदि हालेवहैयोब्ला रेटखौ जेरै दं एरै मिलायनाय बायदि खालामनाय जागोन। जिहेतु बिटिआर सरकारनिफ्राय नोंथांमोना बे ट्रेक्टरखौ मोननो हानाय जाबाय। दा सरकारखौ माबाफोर साबायखरखौथ' जोङो बावनांगोन। जिहेतु जोङो बे ट्रेक्टरखौ मोननाया 90% साबसिडि 10%ल' जों होनांदों आरो बे 10%आवनो RC प्लास रेजिस्ट्रेसन दंबावो। फारसेथिं बे ट्रेक्टरनि जेनोखि भेलु बे जाहैबाय मा 11,90,000 सामथिं। दा बिनि गेजेराव जोङो 1,19,012 थाखा बेजों जोङो जिहेतु मोनबाय। बे मोननायनि थाखाय जोङो मानाव गेदेर प्रमद बर' सारखौ जोङो जेब्लाबो जोङो साबायखर बावगोन। डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांखौबो जोङो साबायखरखौ बावगोन आरो नेक्स्टआव जाहाथे जोंनि जेनोखि खामानि मावनाय भुरबिलि डेभेलपमेन्ट ससाइटिया जेनोखि खामानि मावनाय बे मावनायखौ नुनानै जाहाथे जोङो फिन आरो मोनबावो बिनि थाखाय जोङो जेब्लाबो हास्थायगोन आरो रोजा रोजा जोङो जेनोखि भुरबिलि डेभेलपमेन्ट ससाइटि बेनिफ्राय बे सरकारनिसिम जोङो जेब्लाबो साबायखर बावनाया थाबाय थागोन।